खुलुमबाय लोगोफोर, गिबियावनो गासै नायगिरि नोंथांमोननिसिम निमाहा बिनाय जायोदि आंनि भिडिअ होनो हायैनि जाहोना आं गोबां सान गगा मोननायजों लोगोसे लोमजानानै दंमोन लोगोफोर। बेनि थाखाय देहायानो थिग गैयैलाय आं भिडिअखौ लाबोनो हायाखैमोन। दा बिनि थाखाय आंखौ गासै नायगिरि नोंथांमोनहा निमाहा होगोन होननानै आं मिजिंथिनाय थाबाय। फैदो दानिया दिनैनि रासिफोरखौ मिथिना लानि। दिनै 27 अक्ट'बर 2023 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय रासिफोरखौ फरायना लानि। मेष राशि, गाज्रि थासारिजों जुजिनांगोन, सानबाबो सानख'नो हानाय नङा, हेंथा गोनां सान। वृष राशि, थांखि लानाय फारसे सौहैगोन, नाजानाया जाफुंसारगोन, मोजां सान। मिथुन राशि, बायदि मोजां खाबु आखायाव फैगोन, मोजां सुबुंजों जगाजग जागोन, जेरावबो जाफुंसार जानो हागोन। कर्कट राशि, खामानिफोरा जाफुंनाय नङा, जेरावबो लोगोआनो हेंथा होगोन, गोजोन गैयै सान। सिंह राशि, नखरनि जेंनाफोरा बारा जागोन, गोसोआ जेरावबो थाथेरनो हायै बादि जागोन, दुखुनि सान। कन्या राशि, खाफाल गेवगोन, गोदान खामानियाव आखाय होगोन, समाजाव बिमा बिफानि मुंखौ लाखिनो हागोन। तुला राशि, मोजां मोनलायनायाव जाफुंसार जानो हागोन, गेदेमाफोरनि बोर सारस्रिनाय मोनगोन, रंजानायनि सान। वृश्चिक राशि, दुखुजों गोसो बायग्लिनो हागौ, मिजिं थिनायफोरा गासैबो फैमाल जागोन, गोसोखौ लोरबां मोनगोन। धनु राशि, लामा दावबायनायाव सांग्रां जानांगोन, साना गाहाम नङा, फारफ्रोमबो बिथिङाव सांग्राङै सोलिथारनांगोन। मकर राशि, सोलोंथाइयाव जौगागोन, आनजाद लिरनायाव मोजां फिथाइ मोनगोन, नाजानाया अरायबो गोख्रोंसिन जागोन। कुम्भ राशि, सांग्रां जानांगोन, रावखौबो सैथोयै फोथायैया गाहाम, गोसोखौ गोरा खालामना आगान सुरनांगोन। मीन राशि, गोजोन सान, गोदान मिजिं आरो गोदान थांखिजों लामा हान्थिगोन, फारफ्रोमबो गोजोन थासारिजों समा बारलांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेयैनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांनो थाखाय आनान गसाइनाव आर'ज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।